हेलो फ्रेंड्स बरे बाय बडा जब इनफो यूट्यूब चैनलाव मोनब्रै स्कीमनि सायाव आपडेट लाबोदों बबे स्कीमावहाय नोंथांमोना रांखौहाय गथायफिननांगोन आसामनि स्कीम सेंट्रेल स्कीम दा बेनि सायाव आपडेट लाबोदों मानोना जोंनि गेजेराव माखासे गोनो गोथो जागासिनो दङ बबे रांखौ हरफिननांगोन आरो बबेखौ मोनगोन दा लोगोफोर बिनिफ्राय सीएमनि इन्टारभिउ एबा आत्मनिर्भर योजना स्कीमनि सायाव इन्टारभिउ मा लागोन बेनि सायावबो गोबां कमेन्ट्स खालामदों दा बेनि डिटेल्सखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो दङ बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जोबजासिम आरो हानायसेबां शेयार खालाम आरो लोगोसे जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों बडा जब इनफोआव साबस्क्राइब खालामना लानो हागोन जेब्लायबो साख्रिनि आपडेट आरो लोगोसे गभर्नमेन्ट स्कीम लननि बागै नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थानो हागोन दा बिदिब्ला जों थांगोन फार्स्टआवनो सीएमनि लाइमोनफोरनि राङारि अनसुंथाइ 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम सोर बायदि मोनगोन आरो माब्ला मोनगोन बेनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोनजोंहाय फार्स्टआव लाबोगोन दा लोगोफोर जों फैबाय सीएमनि आत्मनिर्भर योजना स्कीमनि सायाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जायफ्रा फाइनाल फर्म साबमिट खालामबाय बिथांमोनासो मोनसिगोन आरो बेखौहाय नोंथांमोना मिथिगौ रां सोनायानै 2023-24 खनसे सोसिगोन एबा दा बावैनो नोंथांमोना 1 लाख सोसिगोन आरो बेजों खामानि मावोबा नेक्स्टआव 1 लाख गासै 2 लाख मोनगोन नर्मेलाव आरो जायफ्रा डिप्ल'मा दङ 5 लाख मोनगोन देन बिनि गेजेराव नोंथांमोना 50% नोंथांमोनाहाय सुखुनांगोन स' 50%खौ सुखुनांगोन एग्जाम्पल 1 लाख मोनोबा नोंथांमोना 50,000 एबा 2 लाख मोनगोन नालाय बेखायनो 1 लाख नोंथांमोना सरकारनो हरफिननांगोन 1 लाखखौ नोंथांमोना सरकारनो हरनांगोन आरो बेखौहाय जेब्ला नोङो बिजनेसखौ स्टार्ट खालामगोन अब्ला बिनि 5 बोसोर उनावसो नोंथाङा सुखुनांगोन अके बे जाबाय नोंथांमोननि क्लेरिफिकेसन देन बेनिफ्राय दाखालि सीएमआ मोनसे एनाउन्स खालामदों इन्टारभिउ लागोन स' बे इन्टारभिउ ओरैबायदि जागोन अफिस वाइसआव जागोन हमना ला फिसारियाव लादोंबा नोङो फिसारियाव थांनांगोन बा नोंथांमोना इन्डास्ट्रि लेभेलाव लादोंबा इन्डास्ट्रियाव थांगोन जेरै डिआइसिआव थांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना अमा फिनाय लादोंबा हमना ला नोंथांमोना भेटेनारियाव थांनांगोन थिग बेबादिनो गोबां रोखोमनि दङ नोंथांमोना जेराव लादों बेखौहाय डिस्ट्रिक्ट वाइसआव नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामगोन आरो नोंथांमोनखौहाय सोंनाय फिनाय जानो हागौ ओरैनो नर्मेलि जे नोंथाङा बे रांखौ लानानै मा मावमारगोन बिनि सायाव जास्ट बेबादि मोनसे फिसा फर्मेलिटिसआवहाय लानो हागौ एसेबां गिनांगौ जेबो गैया नाथाय 2 लाख लाइमोनफोराहाय बेयाव सेलेक्ट जागोन स' बेखायनो दा बावैनो खालामसिगोन बेखौ नोंथांमोना मोनदोंमोन 20निफ्राय 22 फेब्रुवारिनि गेजेराव बेखौहाय लागोन होननानै बिथाङा मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन आरो जेब्ला जायो नोंथांमोना बडा जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन एन्ड बेनिफ्राय गासै टटेल रेजिस्टार खालामनाया 2,29,145 बेनिफ्राय माइनास जानानै 2 लाखआ मोनगोन आरो मोजां बाथ्राया बेनो जायफ्रा रेजिस्टार खालामदों बयबो अनलाइन फर्म साबमिट खालामाखै बेखायनो जुदि नोंथाङा फाइनाल फर्म साबमिट खालामदोंबा नोंथाङा बेयाव चान्सआ दङ स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे जि खामानि मावनो लादों बेखौ मोजां मावबानो जाबाय आरो नोंथांमोनाहाय किस्ति वाइसआवहाय नोंथांमोना बेखौ मोनगोन देग्लाय मोनसे मोननानै खालमासि फिन खनसेबाव किस्ति मोनगोन नोंथांमोना गासै 2 लाखनिफ्राय 5 लाखनि गेजेराव नोंथांमोना मोननो हागोन थ' बे जाबाय नोंथांमोननि सीएमनि आत्मनिर्भर योजना एबा स्कीमनि सायाव स' दानो फैबाय नोंथांमोननि स्कीम बेनो जाबाय आसामनि फिन खनसेबाव स्कीम बेनो जाबाय अरुणोदय दा नोंथांमोनाहाय 3.0खौहाय एप्लाइ खालामनो मोनसिगोन बिथां सीएमआ बुंदों गासै 52 लाख आसामाव होगोन होननानै 52 लाख बेनिफिसारि मानोना 52 लाखआ रेशन कार्ड मोनना दङ बेनिफ्राय अरुणोदयआव हाबनायफ्रा गासै 27 लाखनि बारा दङ दा बेखायनो नैबे 52 लाखखौ होसिगोन 2026नि सिगां बेखौ खालामगोन होनना बुंदों बेखायनो जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोना बे स्कीमाव मोनगोन आरो बेखौहाय नोंथांमोना थाइसेबो रां गथायनाङा बेनिफ्राय नोंथांमोना बोसोरावहाय 15,000 मोननाय जायो अके बोसोराव 15,000 मोननाय जायो स' दानसेयाव 250 नोंथांमोनाहाय मोननो हागोन बे जाबाय नोंथांमोननि अरुणोदय 3.0आव नोंथांमोना थाबैनो खालामनो मोनसिगोन जायनि न'खरा बोसोरसेयावहाय 2 लाखनि गाहायाव खामायो बिथांमोना मोनगोन एन्ड बेनिफ्राय सोर बादिखौ दाननो हाया आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो दङ माखासे क्राइटेरिया प्रायरिटि दङ जेरै सोरबा न'खराव हाबा जायै दंबा 35 बोसोरनि बारा हाबा जायै हिनजाव दंबा बे मोनगोन एन्ड बेनिफ्राय जायनि न'खरा उइद' एबा रान्दिफोर दङ बिथांमोनखौ दाननो हाया बेनिफ्राय सेपारेट जानाय हौवा गारनाय बेफोरबादिखौ दाननो हाया बेनिफ्राय फिजिकेलि हेन्डिकेप दंबा बेखौ दाननो हाया फिजिकेलि हेन्डिकेपा 18 इयार्सनिफ्राय हमना ला नोंथांमोना जियानो जा स' नोंथांमोना मोनलांबाय थागोन बा नोंथांमोना माइनरबाबो मोनगोन एन्ड बेनिफ्राय फिजिकेलि हेन्डिकेप होनबानो मोनखागोन हौवाजों हिनजावजों खोथा गैया नाथाय बे स्किमा अनलि वमेनफोरनि थाखायल'मोन नाथाय दायो गोदानावहाय जायफ्रा फिजिकेलि हेन्डिकेप दङ बिथांमोननो बे स्किमखौहाय होनाय जायो बेनिफ्राय न'खरसेयाव 15 बिगानि बारा थानो मोना हाया बेनिफ्राय टाउननि लेभेल एबा 3 कटानि बारा थानो मोना स' बेखौ बुंदों दा नोंथांमोना 3.0आव एप्लाइ जायोबा नोंथांमोना बेखौ लाबोगोन आरो बिनि फर्मआ अफलाइनसो जायो अनलाइन जाया अके अनलाइन बियो जाया अफलाइनसो नोंथांमोना पन्चायत आरो बिसिडिसि लेभेलाव फर्म साबमिट खालामनांगौ बेनिफ्राय ब्लक लेभेलाव डिसि अफिसाव स्टेट लेभेलाव हरनानै नोंथांमोननि रांखौहाय जायखिजाया दानि 10 अक्ट'आव नोंथांमोनाहाय 250 रांखौहाय सोनाय जागोन बे जाबाय अरुणोदय 3.0 आरो बे रांखौहाय नोंथांमोना फ्रियावनो मोनगोन
आरो बे स्किमा जाबाय आसामनि अके आसामनि स्किम बियो नोंथांमोना बेखौ थाइसेबो हरफिननाङा स' बे थांबाय दानिया फैबाय नेक्स्टआव पिएम किसान दा पिएम किसानावहाय गोबां कमेन्ट्स खालामदों रिसेन्टलि आं मोनसे भिडिअ होदोंमोन दा बेयाव ओरैबायदि मोनसे कन्डिसन जादों मध्य प्रदेशआव एनाउन्स खालामबाय जे खनसे सोगासेयाव 3,000 सोसिगोन दा बेनिफ्राय गासै बोसोराव बिथांमोना मोनसिगोन माने 9,000 मोननाय जासिगोन आरो बे स्किमा जाबाय सेन्ट्रेलनि बे जाबाय आसामनि नङा सेन्ट्रेल अल इन्डिया स्किम बेखायनो गासैबो 9,000 मोननायनि लाइनाव थांगासिनो दङ बे गोदान बाजेटआव अके स' बेखायनो फेब्रुवारि दाननि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टआवहाय 3,000 राङा हाबगोन एबा हाबनो थांगासिनो दङ अके 2,000 मोनोमोन दा सोलायनानै 3,000 बानायबाय बेनिफ्राय बोसोराव 6,000 मोनोमोन पिएम किसानाव दा बेखौहाय 9,000 एबा 9,000 खालामबाय थ' नोंथांमोना जोबोर मोजां बेनिफ्राय गोदान एप्लाइ खालामनाया मोनगोन ना मोना गोबां कुइसन दा नायदो इन्डियायावहाय भारत हादराव गासै 42 लाख गोदान सोसनबाय एखायनो थ' नोंथांमोना एबारो मोननायनि चान्सआ दङ जायना स्टेटासा गासिबो अके दङ अब्लानो मोनगोन जुदि न' दङबा नोंथांमोना मोननाय नङा गासिबो भेरिफाइड जाबा नोंथांमोना एप्रुभ जाबा फिन्डिंनिफ्राय एप्रुभ जाबानो नोंथांमोना 3,000खौहाय नैबे फेब्रुवारि दाननि गेजेरावहाय मोननो थांगासिनो दङ दा बेनोमोन पिएम किसाननि लेटेस्ट आपडेटआ गासै 42 लाख गोदान सोसनबाय बेखायनो अनलाइन जा अफलाइन जा नोंथांमोनाहाय मोननायनि चान्सआ दङ नाथाय 100% बुंनो हाया जेब्ला पिएम किसाननि रांखौ सोगोन अब्लानो मिथिजोबसिगोन जुदि नोंथांना स्टेटासा गासिबो अके दङबा नोंथांमोना मोनसिगोन आरो बेनो जाबाय नोंथांमोना बे 9,000खौहाय भारत सरकारनो एबा सरकारनो बेखौ हरफिननाङा बेखौ गासिबो फ्रियावनो नोंथांमोनाहाय मोनगोन स' बे जाबाय नोंथांमोननि मोननो गोनां किस्ति एबा 16 किस्तिया फैगासिनो दङ दा जोबनायाव फैबाय जायनोखि नोंथांमोना वमेनफोर एबा सेल्फ हेल्प ग्रुपआव दङ एबा SHG मेम्बार्स दङ नोंथांमोना ग्रुपआवहाय दङ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आसाम सरकारा नोंथांमोननो माखासे खामानि मावनोहाय थ' नोंथांमोननो राङारि अनसुंथाइ हरनो नागिरदों दा बेनिनो फर्म साबमिटआ एबा फिलआपआ जागासिनो दङ बेखायनो जाहाथे मोजां फर्मखौ साबमिट खालाम जेब्ला बियो नोंथांमोना साबमिट खालामदो नोंथांमोना फार्स्ट किस्ति होगोन बेनो जाबाय सासेयावनो 10,000 10,000 सासेयाव नोंथांमोना मोननो हागोन आरो बे मोननायजों खामानि मावबा नेक्स्ट किस्तिखौ नोंथांमोना आरोबाव मोनबावगोन स' बेनो जाबाय फार्स्टआव 10,000 मोनबाय आरो जेब्ला नोङो बे 10,000 लानानै 10,000 लानानै खामानि मावगोन अब्ला नेक्स्ट इयाराव सेकेन्ड किस्तियाव 25,000 नोंथांमोनाहाय 25,000 रांखौ मोनगोन खामानि मावनो दा गासै टटेल 30,000 मोननाय जासिगोन जुदि फाइनालसिम मोनोबा आरो नोंथांमोना जेब्ला मोनो अब्ला रांखौहाय सरकारनो खावसे गथायफिननांगोन बेनो जाबाय 12,500 थ' नोंथांमोना 12,500 रांखौ सरकारनो हरफिननांगोन आरो लोगोसे माखासेखौ नोंथांमोना मोनजोबसिगोन दा बे 12,500आ जाबाय बेंकनिफ्राय लानाय स' बे बेंकनिफ्राय लानायखौ नोंथांमोना इन्टारेस्ट सुद होआलासिनो ओरैनो 12,500खौल' हरनांगोन बाखि फैसाखौ नोंथांमोना मोनजोबसिगोन दा बेनोमोन नोंथांमोननि गभर्नमेन्टनि राङारि अनसुंथाइ दा जायखिजाया टटेल जायनोखि SHG मेम्बार्सफोर ग्रुपआव दङ नोंथांमोना 30,000नि गेजेरावहाय 12,500खौल' नोंथांमोना सरकारनो बेंकनो हरफिननांगोन दा बेनोमोन दिनै आपडेटखौ मोनबाय नोंथांमोना गोदान स्किमनि बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जायना दंफां गायनाय नोंथांमोना बे गैला फट'आ अब्ला स' नोंथांमोना गोदान फट' खेबनाय स्टार्टबानो जाबाय अके होमबानो जासिगोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट इयारावहाय आरो गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना मोनगोन CMनि राङारि अनसुंथाइ बा लननि बागै दा बेनोमोन नोंथांमोननि दिनैनि स्किमनि बागै आपडेट